खैजिङाया मावनानै जासो होग्राया मैगं हादों टमेट' हादों दिनजार मावनानै जाहोसै मा हादों नों रानि? टमेट' हादों ओरैना हरलाय टमेट'जों माजों संगोन? अमा बेदर। अमा बेदरजों संगोन? नों संगोन आरो नों संनो नागिरदों मोजां संदे गोथावनो नै लोगोफोर नायलांबाय थादो आंना फिसाजोआ ओंख्रि संनो नागिरदों दिनैहाय टमेट' हाबाय मोजां हानो रोङाखिसै नामा? मोजां हादे ओरैना हर दे केमेरायावबो नाहर दे हा दे फटाफट टाइम जाबाय संनांसिगौ ओंखाम उखैथारबाय नों संगोन आरो माजों संगोन? अमा बेदरजों संगोन। अमा बेदर? गोरान अमा बेदरा ना गोथां? गोरान। नायलांबाय थानो हागोन नै लोगोफोर अमा बेदरजों संनोसैलाय दिनैहाय जानोसैलाय टमेट'जों लगायनानै संनोसैलाय बैखौ गार औ बिदिखौ हारलाबानो गार हारलाबानो गारनांगौ बिदिखौ साखनि लगायबासो मोजां टमेट'आ लगायनासो जानांगौ